मैयानि फिथाया लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ माने जोंहानि नेपालनि आयं आलासि फैदोंमोन नालाय नेपालनिफ्राय ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनजों लास्ट ब्लग बानायबाय बेखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय माने नै दा जोङो न'खरनि ज'नो माने सेल्फि लानो नागिरदों आरोना फटक लाबाय आरो इदिनो ओमफ्राय आंसो लानो मोनासै आंबो लादों लानाया थेवबो माने ज' लानो मोनासै आरो आं माने भिडिअ खालामबाय नालाय ओमफ्राय हरै थांनाया आइनि बिब' ओमफ्राय नैबे साद्रि ब्लेक लानाया माने बाबानि बिब' आरोना नोंथांमोना साननो हागौ माने आं बे फिथाखौ माने जादों आङो फुङावहाय देलायनानै हाखु दाखु जानायखाय माने जानो मोनाखैमोन बेखायनो लामा लामा जानो होननानै फिथाखौ लाबाय आरो माने गोजाननिफ्राय फैनायखाय माने फिथा सावनानै जाहोदों आरोना माने ओजोंथ' बिसोरो सावबाबो माने गामिनि बेलेग जायोना ओमफ्राय बेखायनो सावनानै जाहोबा फिथा माबानो ओमफ्राय आं नोंथांमोनजों भिडिअ बानायनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं दुगैबाय देलायबाय बेयावनो माने आङो भिडिअ लानो हायाखिसै आरो माने संनाय खावनायफोरखौहाय आरो ओमफ्राय दा जोङो थांनो दोनलांनो नागिरदों आरोना बाजारसिम बाजाराव एसे खरस खालामनांगौ दङ ओमफ्राय जों दा अट' नेनोसै आरो बाजारसिम अट'जोंसो थांनांगौ नालाय बेखौ अट' माबाबाय आरो नेबाय लिंहरदों आरो अट'खौ लिंहरखादों ओमफ्राय नेबाय सानदों माने लिंहरखानायनिखा ओमफ्राय जों दा थांगासिनो दं आरो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आं मा देखायनो हायो नोंथांमोना ओमफ्राय मोजां मोनोबा बिसि प्रडाक्ट्सआव नोंथांमोना बयबो साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बेबायदि गोदान गोदान भिडिअ लाबोगोन आरो ओमफ्राय आङो नेपालनि माखासे भिडिअ क्लिप्स गोबां दंमोन आरो ओमफ्राय नोंथांमोना आङो देखायनो हायाखिसै सरि आं नेक्स्टआव देखायनो नाजानोसै ओमफ्राय जों दा थांगासिनो दं आरोना माने बिमा दै मोनबाय आरोना जोङो दा माने दखानाव हाबदों एसे माबा माबि बायनानै माने सासे गोलैनि माने गस्ला बायदों माने सासे गोलैनो हैनोहाय गस्ला बायदों आरो माने ओइदिनखालि बाजार दिनमोन नालाय बिस्थिबार बाजारमोन बेखायनो बिदिनो फिसा दखानाव हाबबाय आरो ओमफ्राय जों आनैजों आंजों जोंनि बाबानि बिब'जों आंजों माने सासे आनैनाव थांनो नागिरदों आरो एसे खामानि दं नालाय बेखायनो जोङो थम गाखोना ससेल'खा नालाय बाजारनिफ्राय बेखायनो जोङो थम गाखोनानै थांबाय आरो ओमफ्राय बेयावनो एसे सेल्फि लाबाय माबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आङो बारा देखायनो हायासै भिडिअ बानायनो हायासै थेंक इउ स' माच आं भिडिअखौ जोबसिन नायनायखाय लाभ इउ अल बिसि प्रडाक्ट्सनिफ्राय